Ang to norok no sai no paika kuno ekdin ang sayap lebo ani phan kaisa tongo sarinai 55 jon pass khlainai puila ni sajak norok no 55 jon pass khlaika tini puila amoni porete marks kaham kaham 200 kajak 200 laijak jotono back subject aro ontoto 15 20 jon pass khai khlainai মানে 70 জন পাস নাই সিনিয়র 83 নি সিনিয়র বোর্ডিং নিখাই যে তংমানি বোর্ডিং নো চারজন রিনাই দङ বরক জতনো সেকেন্ড ডিভিশন পাস খাইজাক गाबोन बागै दामचाकनि आनि साजोक सादलासं नरकनि चुबा माबाय नरक हासि मामबाय उ हायं उ हास्थे नायथकनाय मानसिनाय जिनियर तुमा थाइया दं रांचांनि माइटां दङ खुल दङ फल फकना गय गायदि थेपुं थाइसु गायदि जतनो जिनियर थायो दाबो रबार दङ बेबाक न थायो बेबाक न बरंनि सामुं बरक खालाय दंखौ जोंले बरंनि सुले तामगै जों जिनि सामुं खालायनानै आंनाय आइके दे थेगुइ मां जों कबरसाय तो बरजा खाइके क्लाय थिगै सिनाय अबगै पाइथको कचार मुं खाइना हायनो नरकनो पाइथको हायना हाय माकी कचार जाओ अब ट्राक रकनो सकमन नानि हिंखै नरक ता नुंदिनो व्यवहार ता खाइदिनो साबो साबो खाय अब नरक काइसानो खूब सेक्रेटली ता इनफरमेशन दिदि आनि कॉन्टैक्ट नंबर याखैबा नरकनि नंगो बुमुं तासबिदि याखैबा स्कुल काइसा गेट काना कंप्लेंट बॉक्स दङ अ बॉक्स नरक चिठी सिने नरकनि बुमुं नांया अमक फना यूज खायो दिन थानि ताबुकफानो चेक के माननाय आककनो सिरिदि नायदि स्टूडेंट बाय टीचर तुमुं मिलिवै सामुं खायाखै हायुंनि जेसु काफ्रावै महाय कतर कतर प्रोग्राम खालायदोंबोता आमनो फिलगि मानाग्रि नरै मानाग्रि जों खासिदि बर काहाम खासियानकै अमते फिलजालिया नजालिया दो आमनो माने महाय दे सिनाय सिनि दफा बेलाय खाथामजा अनि मुक्तिलायो न 184 बसं नरक सिंह महाय दे याखलामखा आसु बसर जों हायकाबले महाय मायाखौ जों मा कमल सुपना ले पाला अनि खाजानि रांसाकनि जतो परिनाय जग्र नरकनि थिना नरकनि थानि जोंले कमलन फाइसिं ओ हावा तुमा थाइया दं तुमा उया दं रांसाक माइटां थाइ खंबायले हाफुं हाथाय दैमा दैसा बाय कुप्लुं दैज्लां बाय कुप्लुंले सुंदा तंनानै रुयांखा तछा तंगलि चिरिगै तंखुब्ले ओ थेन्ट्रियो जामि ताबो खुइ तंखुब्ले अमस नरबोयो तंगो बांगै सिनि साथि रक मायिं थांबायला हा भेलाय वाना मानसिनसा नरक बेबाक न आनि सा आनि साजिक साजलासं नरक खासिबाय सिदि अब हेकजाक नाय मानैनो याकाबाय सिदि बाहायके जों सिनि थिनांनो सिनि दफनो बुसकाङोतलां थांसिनायबा साथाय तामो सासिनाय खापांसे मास्टारिंनाय सिनि थिनां बाहायो थांसिनाय
नरक वांस बायसिरि आनि खजरी सासं नरक बाहायके जों हामसिनाय लामा अ लामानो नरक फुलुकलि बेबाकनो सावब्ले बेबाकनो सानाम सेलेकाप्ले द्राग हामिया जिनिस आउ साइमानो जों बाहायके याकापनानि जोंनो लामा फुलुकलायसिरि तंनाय अक्रा चक्रा बेबाकनि ककथै कथमा तिनिरो बरकनि ककथै कथमा समय खिबि नरबै कक सापाय बेमानि बेबाक न रांचाकनि ककथै कथमा से नरकनि थानि तंथुन पिरजागै तंथुन जे परिनाय परिनि तंथुन नरक परिनान जराबा परिदि साकै खादुखौ नांगो मुनिमान बो फायोना ताबुक जे फाइसिंगो बेले खा खामान फाइसिंगो थांलिया ताबुक खा सिरां माने फाइसिंगो से थांसिनाय आंथ कक सायानि सारि चिफ गेस्ट दं मुजुंगो ताम हिंगादिन काय नरक खाय ताबुक सिरंमान जरा अ सिरंमान जराव नरक चिनि अक्रारक बेलायनो कक काहाम काहाम साइथंगो अ कक काहाम काहाम सामानि नरक खनाय थानानै नंनि बेलायनो दरकार नरक आंगबनो कयनाय कक सामानि सिकां जों नरक खेल खायो जों नुगो जों नरक ताम नुखा चिनि मीटिंग चलियानि सिकांनो कुनो चेरिरो अ जागानि अंगरि थांगो अ रूमो तंलांया किबा नगफान थांगि पाइमा ना आबा आबारे जों गिलामा नुगो किन्तु बो बरक बेसि थां जोंआबो बो खेल खायो बो बरक बेसि थांका आं कयेकटा चेराइनो खेल खायो अ चेरंगा गाय बाबो नेसा जे ड्रग्स हिनै तंमनि आ जागा बाय कुबुलजाक चेरेरो सोंनुगु दं गाय जों बरकनो बरहाय चेरो किन्तु तिनी आ जागानि कुतुल थाया करे अ जागानि कुतुलिया करे खनानान सि बंनि जब तनि बुइनले सिगां नांमनि बरक सि बेसि दायित्व बेसि नाहन तंमोन जों म खनानान दरकार दिनै सिनि जेनेरेशन नेक्स्ट जेनेरेशन ताव फैनाय बुमा बुफा तामगै तामनि बागै बुसाबुतिनो लेखापरा फोरों जेराय फोरों हयते बजे याकुं गबायनो याक जाबायनो मगलदा कानांनो खुंजुदा ना